नै जोंहा थफ्ला थफ्लि लानानै ओंखारथारलायबाय आरो दा नै गारि नेदों बोराया गारि लायदों ओमफ्राय नै थफ्लाया मोनसे ओमफ्राय मोननै मोनथाम बेजों मोनब्रै आरो एखे मैगंफ्रा राननानै दा जुसिगोन आंना ओरै थफ्ला जुलायबाय ओमफ्राय आरो थांसिगोन आरो थफ्ला खेवहैदोलाय बिदिनो आरो आंना मैगंफ्रा हनै लेस्राया मानखोनो जाबायमोन आंना नै गालांथ'लायनोसै आरोलाय ना बैसागो बिदाय जाहैनोसै गरम देरसुबाय नामा लामायानो मोनबैसे traffic नै गाखोखांनाय लोगो लोगो मा होनो बिदिखौ 5:30 जालुग्रा मोनजालायबाय नै 4:20 खारदोंमोन नालाय ओमफ्राय नैथिं दावराव दावसि फिसा फिसाया नैबेयाव ददेरे फांनाङा गोजांलायनाय एसि जाखांबाय जों मोनानि उन्दुनोसै हा मा बाहेरायाव गरमब्रा मा जोंनि ट्रेनखौनो नुहुरलायदों नै ओइ खर'खौ हाब जि गोलाव नुहुरगोन माथो सिदा नुला जानायनिफ्रायनो होआखैना आगोलाय सरकारि बासो होयोमोन प्राइभेट जाबायना मजिया प्राइभेटनो मोनफैलायबाय डाइरेक्ट दिल्लीनिफ्राय निउ बङाइगाव बिजनिसिम ट्रेनजों थांसै मालाय खारफिनबायबो नै एखे खिथुआवनो दंथारोमोन आरो जों नै ग्रोब खिथु मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै दाब्बा बेयावमोन आरो जों ओहो मोनजासिगोनलाय नै गोथाव नै बिबारफ्रा आंना हाग्रा जानानै दं बे मा बाबा बियो लिसु ओइथिं बुरजा थायदों
बेलासि जाबाय नै दे नाख्रेबदो दे दे आराय पानी आराय हाँ जोर से दे दे करो आरो गोसाबाव दे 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 आराय ओइजे फैबाय माथो जोबा बांसानो इदिसो दा ओइया इदिसो दा दे खानलाय